खुलुमबाय दिनै 23 मार्च 2024 सुनिबार क'क्राझारनि सासे सीआरपीएफ जवाना श्रीनगराव डिउटियाव थानाय समाव गावनि सार्भिसनि पिस्तलजों गुलि गावनानै गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय सीआरपीएफ जवाननि मुङा जाबाय स्वपन नाथ, 34 बोसोर बैसोनि। स्वपन नाथनि नखरनि मानसिफोरा स्वपन नाथखौ जिउ फोजोबना लादों होननानै मानना लायाखै। दा बे जाथायनि सायाव इनभेस्टिगेशन खालामनाया सोलिगासिनो दङ। स्वपन नाथआ थांनाय दाननैसो सिगांल' शिलंनिफ्राय श्रीनगराव ट्रेन्सफार जादोंमोन आरो बिनि गोथै सह'खौ श्रीनगरनिफ्राय गोदान दिल्लीसिम फ्लाइटजों लाबोनाय जादों आरो गोदान दिल्लीनिफ्राय गुवाहाटीसिमबो लाबोनानै न' फारसे बा क'क्राझार फारसे दैथायहरनाय जाबाय। नाथाय स्वपना बे जाथायखौ मानि जाहोनाव खालामखो, सोरनि थाखाय खालामखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। लखिमपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय कना दैमा साखाथिनि फांसे दंफाङाव गावनि स्विफ्ट गारिजों थांबाय थानाय समाव हरनि समाव फरायसा आफादनि सासे दैदेनगिरिया सौदावनानै जाब्रबथाय जानानै थैदों। थैनाय सेंग्रानि मुङा जाबाय सुरेश शंकर गगৈ। धुबरी जिल्लानि सिङाव थानाय बिलासीपारा ओनसोलाव सोरबा सिनेमनि दुथां सुबुङा गंसे पेसेन्जार बास गारियाव हरखाब फायारिं खालामदों आरो बे फायारिं खालामनाय जाथायाव बासाव थानाय सासे सुबुङा गुलि नांजानानै जोखोम जादों। बे बासआ क'क्राझारनि तुलसीबारिनिफ्राय धुबरी साइडजों थांगासिनो दंमोन। जेब्ला पानबारि आरो सुपारिघाट राजालामा मोनहैयो अब्ला दुथां सुबुङा गरनै गुलि गावनायाव बे जाथाया जादों आरो उनाव जाथायसालियाव पुलिसा थांनानै जाथायनि सायाव नायबिजिरनाय जादों। काछाराव आसाम पुलिसा अपारेशन खालामनानै 30 लाख रांनि ड्राग्सजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सानै ड्राग्स फालांगिरि बिसि आरो फिसायखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय बाबुल आली आरो बिनि बिसि हुस्नारा बेगम, 34 बोसोर बैसोनि। राजस्थाननि जयपुराव गंसे न'आव हरखाब गेस सिलिन्डाराव अर नांदों आरो अर नांनायजों ब्लास्ट जादों आरो बे ब्लास्ट जानाय जाथायाव बिसि फिसाय आरो बिसोरनि 3 गथ'फोरा थैदों। जेब्ला बिसोर न' सिङाव उन्दुलांगासिनो दंमोन अब्लानो बे जाथाया जादोंमोन। थैनायफोरनि मुङा जाबाय राजेश, 26 बोसोर बैसोनि, बिनि बिसि रुबि, 24 बोसोर बैसोनि आरो बिसोरनि 3 गथ'फोर इसु, 7 बोसोर बैसोनि, दिलखुश, 2 बोसोर बैसोनि आरो सासे गथ'आ 1 बोसोर बैसोनि गथ' गोरलै। धोरोमसा ब्रह्मआ गावनि बिसिखौ सोगाबदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता दैगला गामिनि थागिबि धोरोमसा ब्रह्मआ गावनि बिसि रेशमा ब्रह्म आरो गावनि 6 बोसोर बैसोनि फिसाजो गथ'खौ गारना खारनानै दङ। बिसि रेशमा ब्रह्मआ गावनि फिसायखौ फैफिनथों होननानै नागिरबायनानै गाबबाय बायदों। दायोथ' आंनो हौवाखौ नांफिनगौ। आंनि हौवानि मुङा धोरोमसा ब्रह्म, रौता दैगलानि। बेयो 18 थारिखनिफ्राय गोमानानै दङ। आंनि फिसा आरो आंखौ सोर नायनांगौ, गोदाव सोराव न'आव रावबो गैया। अननानै नुबाय बायोब्ला आंनि कन्टेक्ट नाम्बाराव कल खालाम, कन्टेक्ट नाम्बारखौ होना होगोन। फिसा सासे दं आंहा। सोरनानै गोदाव सोराव जानानै दङ आङो। नोंनि फिसाया खै बोसोर? आंनि फिसाजोआ 6.5 बोसोर जाबाय। ओमफ्राय आंनि फिसाजोआ क्लास 2 जाबायमोन आरो हाबा जानायाबो 10 बोसोर जाबाय। अननानै आंनि हौवाखौ नुबाय बायोब्ला आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होना होगोन। बेयाव कल खालामबानो जाबाय अननानै। बिफा, आंनो नोंखौनो नांफिनगौ। अननानै फैफिन, न'आव जोंहा रावबो गैया, बिमा फिसा गोदाव सोराव जानानै दङ। दायोथ' जेबो मिथिया अबेयाव दंहैयो। ओमफ्राय सोर हिनजावखौ लाना थांदों होननानै सानो नोंलाय? लाना थांनायाथ' माबानि हरसिंगा, मिरिपारा, सस्त्रपारा ना मा होननाय खोनादों आरो बिनिनो। मुङा मेखा दैमारि, फिसाजोनि मुङा मिजु दैमारि आरो आंनि हौवानि मुङा धोरोमसा ब्रह्म। बबेयाव माब्लानिफ्राय लोगो मोननानै बिदि लाना थांखो होनना मिथियो? बिदिनो स्कुलाव लांलाय लाबोलाय खालामदोंमोन आरो, जेन'बा जोंहा न'आव रावबो गैयामोन नालाय। ओमफ्रायो आं स्कुलाव थाङोबा न'आव सोर थानांगौ बिदि जानानै आरो आंनि हौवाखौ लांलाय लाबोलाय
स्कुलाव खालामनो होयोमोन आरो आङो बे फिसाजोखौ बे समावनो बिसोरो इदि लामायाव थांदों जानांगौ आरो आंनि साननायाव अननानै नुबाय बायोब्ला खिथाहरबानो जाबाय कन्टेक्ट नाम्बारखौ होना होगोन आंनिखौ नोंथाङा 100% बुंनो हायोना बे हिनजावखौ लाना थांदों होननानै 100% बियो नंखागौ आरो फनखौथ' रायलायो बियो साइडआव रायलायो आरो इदिनो फटकबो नुदोंमोन आङो फटकबो नुदोंमोन बियो नङा होननानै समाय लायोमोन आरो फिसाजोनि खर' दांनानै इदिनो फिसाजोनि ब्रह्मनि खोसोम इदि होननानै समाय लायोमोन आरो बियो 100% बियो बिजोंनो दंहैखायो आरो सानबेसे जाखो 18 थारिखआव थांदों बियो थांनाया दिनैजों खै थारिख जाखो दिनै 21 थारिख जाबाय 18 थारिखआवनो थांदों आरो बियो हौवा आइ आफा आरो बिबोनां हौवा बिबोनां जेन'बा बिजावजालि सानै बिबोनां हौवा गथ' गथाय लाना इसोर बेंगलराव दंहैजोबो दायो जोंहा हौवा हिनजाव फिसाजोल'सोमोन दाबो हौवाया आंखौ गारनानै थांबाय फिसाजोजों आंजों गोदाव सोराव खालामनानै गालांबाय अननानै फैफिन फिफा प्लिज फिसाजोखौ अनोबा नों फैफिनथार आरो जों सानैखौ सोर नायनांगौ मा मुं नोंनि बिसायनि हौवाया आंनि हौवानि मुङा धोरोमसा ब्रह्म आंनि मुङा रिसमा ब्रह्म आरो फिसाजोनि मुङा जिरिना ब्रह्म माबाफोर जादोंमोन नामा न'आवथ' बिदि जेबो दावराव दावसि जायाखै गन्दगलबो जायाखै जेबो जाखायाखै आरो बियो फुङाव बियो ओंखारलांनायनिफ्रायनो फैफिनखायाखै आरो न'आव जेन'बा न'खरफ्रावथ' मोजाङै मोजां सोलिदोंमोन आरो बिमामोन थानाय समावबोथ' मोजांमोन बिस्रा जानाय लोंनाय सला फिला ओमफ्राय नै दा गावसोर हौवा हिनजाव थानायावबो अनलायनाय बिदिनो थालायलायोमोन मिलायलायनानै ओमफ्राय नै उनावसो बे स्कुलाव थांलायनायावनो जालायबाय आरो बिसोरो एदावलायनाय मिनिलायनाय हिनजावसायाबोथ' बेनोखामोन जों नुनाय मथेथे होमबाबो आङो बेखौ बिदि सानामोन आरो हिनजावसाखौ ओमफ्राय सानसेखालि लोगोफोरनि सिगाङावबो होनबाय आं जों लागोनि बुग्लाजोंसो जालायाथ' बिसोरो होनना बुंबाय आङो है नङाहाय नङा होनबाय नंगौ नङा उनाव मिथिगोन र' सिरि थाथ' होनना बुंलायलायबाय नै ओमफ्राय बेनि उनावनो बारा जानानै थांबाय ओमफ्राय जोंहा फिसौजो जायो आं बिसोरखौ फिसौजोआबो इसेबां रागियाल नङालाय आरो बिसोरो मिलायलायो अनलायो जायो बिदिनो गामिनि नालाय आरो जमा बिसोरबो गथ'फ्रा मावरिया बायदि बिमा बिफा गैयि बायदि मिलायनानै जाबाय रावजोंबो नांलायफेरामोन आरो बिसोरो जेन'बा आबौ बुग्लाया बहा दङ फिसाजोखौ नायनानै फैफिनबानो जाबाय आरो फिसौफोरखौ नायनानै बिमाबो बिफाबो गैयाबा सोर नायनानै सोर मा खालामबावनो जेन'बा एसे एनै बागान बारि दंबाबो बे फिसौआ जानो हागौमोन जेबो गैया दा गोदाव सोराव बिमायासो बेंना दंफैयो दा फैनानै आं मा होनबावनो नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि